हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय। गुवाहाटी इउनिभार्सिटिया गोदान अफिसियेल नटिफिकेसन होदों एग्जामनि आरो लोगोसे पिजि एडमिसननि। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम। बेनो जाबाय इउजि लेभेलनि फार्स्ट सेमिस्टार आरो फिफ्थ सेमनि एग्जामनि सोमोन्दै होदों गोदान नटिस। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलां गासिबो डिटेल्सखौ मोनजोबगोन। बेनिफ्राय जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदि आपडेट मोनबाय थानो। दा गोबाव खालामला लोगोफोर जों थांसै फैदो गुवाहाटी इउनिभार्सिटिनि वेबसाइटआव। दा वेबसाइट फैनाय लोगो लोगो नोंथांमोना लेटेस्ट नटिफिकेसन नायनांगोन। दा बेखायनो एसे गाहायाव बोख्लायबानो जाबाय। दा एसे गाहायाव बोख्लायनानै जों नायनोसै अफिसियेल नटिफिकेसन। दा पिजिनिबो नायगोन आरो इउजिनिबो नायगोन। दा बेखायनो नोंथांमोनहा चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदि आपडेट फैयोब्ला थाब थाब मोनबाय थानायनि। दा जोंनि बाव नायग्रोनोसै जोङो इउजिनिखौ नायग्रोनोसै 13 आगष्टनि आपडेट लोगोफोर दिनैनि आपडेट। दा जों बेखौ नायनोसै। दा बेयाव आङो डाउनलड खालामबाय। दा मोनसेल' नटिस फैदों लोगोफोर दाखालि बावै सफि होदोंमोन 6 आगष्टआव। दा बेखौनो मोजाङै बेयाव होफिनदों जे लोगोफोर टिडिसि फार्स्ट सेमिस्टार सिबिएसएस आरो नन सिबिएसएस एग्जाम अनलाइन बेनिफ्राय फिफ्थ सेम। दा बे बेट्सआ 2015-16 नि लोगोफोर नोंथांमोनहा सिरियाल नाम्बार 12 खौ मोजाङै फरायनो लानो होदों। दा बेनो थाफिनगोन होनना बुंदों नै। दा बेयाव बुंदों लोगोफोर टटेल मार्क्सआ बेयाव बुंदों आरो साबजेक्ट लायै साबजेक्ट पेपार लायै पेपार। दा बेयाव बुंदों लोगोफोर इन्डिकेट होनना बुंदों ना। इन्डिकेट इन द सिलेबास 60 बा 80 मार्क्स फर मेजर बा अनार्स कर्स होनना बुंदों लोगोफोर। दा बे एखेयानो थासिगोन। नोंथांमोना जायफोर बेयाव बुंदों आरो नै बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों 60-80 थागोन होनना बुंदों। आरो जाय नोंथांमोना मेजर साबजेक्ट थ' नोंथांमोना 60 आरो 80 थागोन आरो जेनेरेलाबो थागोन। बेनिफ्राय बिब'गा 40 मार्क्सनि जागोन। थ' लोगोफोर बे गोदानै फैनाय आपडेट। थ' नोंथांमोना सिगांनियाव नायदों जानांगौ। सिगांनि सफि फैदोंमोन ना बेयाव जेरै दङ बेबायदिनो दा 60 आरो 80 जासिगोन आरो। थ' नोंथांमोना बेखौ नायना लादो। बेनिफ्राय जों थांसै नेक्स्टआव दानिया पिजि एडमिसन। दा पिजि एडमिसननि फैदों। दा नोंथांमोना पिजि एडमिसननिखौ नैबाव डाउनलड खालामदो। दा बेयाव डाउनलड खालामनाय लोगो लोगो दा लास्ट डेटनि बागै होदों आरो आपडेटखौ। दा बुंदों एमए एमएससि एमए एलआइएससि दङ, एमकम दङ, एमटेक एलएलबि दङ आरो लोगोसे आदार प्रग्राम्स जिखुनु जाया सेसन 2021-22 नि लास्ट डेटआ साबमिसन खालामनायनि लास्ट डेटआ 31 आगष्ट। थ' बेनिफ्राय बारायनाय नंला। दा बेखायनो नोंथांमोना थाबैनो खालामदो जायफोर एडमिसन लानो सानदों। थ' नोंथांमोना फर्म फिलआप खालामदो एन्ट्रेन्स एग्जामनि बागै। थ' नोंथांमोना होनो हासिगोन अब्लानो। दा बेनोमोन लोगोफोर गुवाहाटी इउनिभार्सिटिनि गोदान आपडेटआ। थ' मेक्सिमाम एखेयानो अब्लाबो गोदान आपडेट होदों। नोंथांमोना मोजाङै मोजां बुजिनानै थ' नोंथांमोना फर्म फिलआप खालामबानो जाबाय आरो लास्ट डेटआ 31 आगष्ट।